Hello guys, नै जोङो दानो थांनो नागिरनाय जाहैबाय बेरे खावनो ओमफ्राय दानिया जों अन्थाइयावनो देखायनोसै जोङो दानिया थांगौमोन ओमफ्राय अखा हानायखाय मावनाय जायाखिसै दिनै लोगोफोर ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोङो बै दाबसे बे लामा खोनाय खाथियावहाय हाग्रा जग्रासो दं नालाय ओमफ्राय दानिया बाहाय बेरे दं आरोखि बेरे बेखौहाय लोगोफ्रा खावनो थांग्रोबाय ओमफ्राय बेखौ आंबो नै एसे थांफानानै नायहैनानै नोंथांमोना देखायगोन आरो ना बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लोगोफोर हेफाजाब होलायदो लाइक खालामदो लोगोफोर थाबायै थाबायै मेंलायबावबायसो वाव जोङो मेचिनजों हाग्रा एवो नालाय ओमफ्राय दाना बे मेचिनजोंहाय जों बेरेखौ खावसिगोन आरो माबायदि खावगोन नोंथांमोना दसे समाव देखायगोन आरो लोगोफोर मिथिबाय भिडिअ नायलांबाय थादो सोलो लोगोफोर हेल' आं खारै खारै मेंबाय लोगोफोर आयु लागायबाय लोगोफोर नोंथाङा नायदो नायदो लोगोफोर नायदो दानिया नायदो वाव देन्जार बेरे खावनायखौ नायनोबा नायदो लोगोफोर ओइ एक मिनिट थाम रे भाव एक मिनिट रुको ना जरा मैं भी वीडियो पे दिखाई देगा कहाँ है वाह बेरे उसको क्या बोलते हैं हिंदी में वाह देखो बड़ा शिवरा मुखा वाव नायदो लोगोफोर बेलथायालाय थाजा खबर बेखौ मा जादों मैथाजों बेखौ जोबोर गोथाव जायो ने वा बेरे खावग्राफ्रा नायदो लोगोफोर माबायदि देन्जारसो मेचिन नालाय हरदों वाव बेजों माबायदि खावो नोंथांमोना दसे उनाव नायदो आरोखि देलाय देखायलाय देखाय माथो दुरुं बिलाय आच्छा सोर फासि नांफैदोंमोन नामा बाहायलाय बिफां सिफायनो सिनायदोंमोन हा बिफांखौ सिफायगोन दा नायगोर आयु माथो बखो आंखौलाय नै बबाय आंखौ नै बेरे खावनायनि दाहोनदायावनो दंफां आं देखायनायबा खावनायखौ नोंसोर लालुआ खावनो नाखाय जुजादों अबहाय जोआ आयो अबहाय जाबा बबहाय जाया हा बेरे सिखाव नोंसोरो लाहे अरे नै Why? Hah? Why? Tidak deh. Oh, sini dah salah. Oh, coy ye. Idar hai idar. Ro. Ini. Nuôi. Bên nào gần? Bên này khâu được ba. Nó đây khâu này đưa lên hơn. Coba nak penyuat.
Nila Shadow. Shan gila. Dakhani masuk kulum lah berjalan muka. Dakhani ulah. Jalan aku sudah. Jalan. Rungai ini mau. Jalan masuk lah, mau hutan sih. Ini aku pernah dong jember aku pernah dong jember. Jalan deh kalian deh. Kira sa. Cari. Tapi aku pernah dong jember. Aku. Korea. Tajim. So guys, lagwfwr bidiब्ला नोंथांमोन बेरेखौ खावखांबाय जोङो. दानिया न'फारसे थांसिगोन. बेरेखौ जोङो एसे एवनानै जाहैसिगोन आरो लोगोफोर. मिथिबाय? दा मोनाव जागोन ना दानो जागोन बेरेखौलाय लोगोफोर? दानो जागोन. Oi lagwfwr. Prosidio not kita ada aku. Tapede bयबो हाय खालाम. Hai lagwfwr. Guys. बयबो खुसिना? Wow, danger. Kusi. Wow. Hello lagwfwr, जों बेबायदिनो बेरे खावनो फैनायावहाय ट्रेक्टर गाखोदोंमोन. बेखौ नोंथांनो